हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनायनि सिगां आंनि गोसोआ दिनै जोबोर खुसि आरो नोंथांमोननि अननायाव दिनै आंनाव 1K साबस्क्राइबार जाबाय आरो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो अनसायलांबाय था जेसे हायो सापर्ट खालामलांबाय था आरो अब्लासो आंबो जेसे हायो नोंथांमोननि गेजेराव एसे मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो माने गोसो जालांगोन। भिडिअखौथ' लाबोनो गोसो जायो माने साबस्क्राइबार भिउआर्सनि थाखायनो एसे माने गोसोआ डाउन जालांनाय बायदि जायो। मानसिया बेबायदि जानाङा थेवबो माने आं जानो गोनां बायसा जादोंमोन आरो दिनै थेवबो बिराद गोजोनबाय आङो आरो आंनि हासबेन्डआबो बिराद गोजोनदों। बैनि आंनि हासबेन्डआ बैथिंसो दोङो माने जों दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा होनोमोन आइ दैमा माने बे दैया बेसे गिदिर देरखो जों बेखौ नायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय दिनै सानडे ना एसे बरिं नाङो न'आव थाबाय थानो उन्दुना सिखारनासो फैदो जोंबो। ओमफ्राय आंना नै मुगा फैबाय ओमफ्राय बे 1K साबस्क्राइबार जानायनि थाखाय माबायसा मोनखो बुंदो। लोगोफोर 1K खालामहोनायनि थाखाय बिराद साबायखर आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोना आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो ना। दायो आरो नोंसिनो मोनसे गोदान जायगा दिन्थिहैनो नागिरदों होमब्ला थोदो जोंजों नायलांबाय थादो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। थांगासिनो जों दा आइ पवालिथिं आरो ना बेयावनो आइ दैमा होनोमोन ना मथ' आइ दैमाखौ जोङो नायनो थांगासिनो आरो ना। दिनैथ' बिराद जोंनिया खुसिनि दिन ना ओमफ्राय जोङो ओंखायनो बेयाव थाङा मानो थाबाय थानो न'आव होननानै भिडिअखौनो बानायना फैनोसै थुदो होनना आङो मथ'आबो लिंबाय ओमफ्राय आंबो गोसो जाखादों ओमफ्राय साननिफ्राय एसे बेरायनो लुगैबाय थायो नालाय आरो दाथ' बिराद अखानिफ्राय जोङो बेरायनो साननाय थांगासिनो आरो ना नायलांबाय थादो लोगोफोर। आयु मानो होनबा माबा आरोना लामाया मोजां नङा बिराद मानो होनबा बारदावसोदों अन्थाइ गोजा आरोना लामाया पाका जाथ'वाखैना ओंखायनो पाका जादोंबा बिराद मोजां जागोन ना बे जागोन ना माथो नामखौ जानायनि लामायाव आरोना बे गिदिरा ओंखारसिगोन आरोना बारा गोबाव गैला बे ओंखारबानो जाहैगोन। नै लामाया ओरैबायसा गाज्रि नायलाय लोगोफोर अन्थाइ गोजा ना ओमफ्राय ओरैबायसा नै माबायसा जायो बारदावजोबो नै खना खनला थांनाङो लामायाबो। देरदोंआनो एसेयानो मानसिफोर नायफैलादोंमोन। नै मोनफैबाय जों लोगोफोर ओरैबायसा गिदिर जाना दङ दैया नै ओरैबायसा गिदिरखा दैया। ओइ मानसिफोर फैसोदों नायनो गोजौआव थांजायो फैने लोगोफोर नायलाय जि गिदिर आरो बिनिफ्राय बांसिन गिदिरसो जाबावनो आरो नै आइ दैमा होनोमोन ना आइ दैमा होननाय दैया बेनो आरो लोगोफोरनि जों बेखौनो नायनो होननानै फैदोंमोन। बिराद सानस्रिनो गोरों बायसा बै दै गिदिरथिं थांनो नागिरलायदों जोंना मथ'आ बिराद गोरों बायदि मोनदों बियो अन्थाइजों खुबैजागोन आंदो थांबाथाय जै थांबाय अन्थाइजों खुबैखागोन आं बिखौ नांबा नाङाबा था ना गिदों नाङानो नङा ने लोगोफोर अन्थाइजों खुबैखागोन आं बिदि थांबाथाय
स' गाइस जों नै दायो नायखांनानै थांनो ओंखारबाय ओरैथिंजाय नाय गाटसेन ब्रिजनि बानायनो बुस्थुफोर दोनफैनाय गोजा बिराद गिदिर गिदिर बुस्थु नै बे ब्रिजआ कमप्लिट जाला ओरैथिंनि मानसिया लाइट अफिसाव बिजनेस खालामो बिराद मोजां जासिगोन आरो स' नायलांबाय था नोंथांमोना जों ओंखारनो नागिरदों नै नायनानै फैखांबाय जों लोगोफोर ओंखारबाय नै जों अखा फिसा हागुलायबाय ओमफ्राय दायो न'आव थांनानै साहा लोंहैनो थाखाय नै बिस्किट लाबाय ओमफ्राय पक'रि लाबाय दा थांनानै साहा लोंहैनोसै जों बेनोमोन लोगोफोर नोंसोरखौ माबा देखायफैनाया जों उनाव साबसिन देखायलांनो नाजानोसै ना मा होनो लोगोफोर सम मोनथ'वाखै दायो बेरायनोनो एकदमबारे बेरायगोन सम मोनबा माने समाथ' मोनो ओमफ्राय माने अखा हायो नालाय अखाबो हाबाय थादों अखा हाबाय थाबा भिडिअबो लाबोबाय थानो गोसो जाया ओंखायनो जों दायो न'नि लामाखौ मोनफैफिनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिराद अखाबो हाबाय मोनाबायबो नै बोरैबा नुदोंसै दा अखाबो सिजाबाय ओमफ्राय जोङो साथा लांखानायखायसो आरोना ओमफ्राय जोङो दा दिनैनि भिडिअखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन जोंखौ आरो जेसे हायो सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफोर जोंखौ अब्लासो जोंबो मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजालांगोन दे लोगोफोर आरो बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय